Practice soलिगासिनो नै सरनि मोनाबिलिनि थाखाय गाना गोदै गोदै मामोनलाय गोदै गोदै रावै फै Hey noy 1 ओरै मोनफैला दे 1 2 3 4 दे जोंना फोरोंगिरि सारा हेल' बेयावबो गोसो थांलाबो गोसोआ भारत थांलाबो भारत
जि मोलिलि नुबाय ओइ खानाय सानाय बोरैबा जानांजोबो जि मोलिलि नुखादों फुं ओइ अन्था जाया लाबो फै फुंनि प्रेक्टिस जोबनानै सा लोंबाय ओमफ्राय ख्रिस्टि जासिगोन दा बेलासियाव ओरैजाय प्रेक्टिस लागासिनो स्टेज जेनेबा जेराव मोसागोन बेयाव प्रेक्टिस होगासिनो सान्दुंआ जि गाज्रि मोदानदों अन्था मारदों र' जोंना अनिथाय आयु जोंना आबसु कनफारेन्स जागोन बेयावहाय 26-27 ओमफ्राय बिनि प्रेक्टिस नै दायो ख्रिस्टिनि देग्लायसो जोंनियाव खाम दामग्रा गोदान गोदान हौवासाफोर गथ' बाबुमोन ओंखारदों हाराजों बिगुरल' बेयो हाराजों बिगुरल' बेयो बुआलाय खनसे हाराजों बिगुरल' बियो आयु एक्टिंआ खाथ्रासो जब हर जब ग्लां जब नायलो जालो सासेलो जेनटेन सेरजा दामग्रा ओंखारदों लासै लासैनो गानखौ खनना हो आको गानखौथ' खनना हो इसुर साथारला बिना बे तालसो खालामना होगोन बियो नोंखौ बे तालसो खालामना होगोन बियो नोंखौ हारा बिगुरा ओइ बेना नामा हारा बिगुर जालायबाय हारा बिगुर बे जोंनि बस डाइरेक्टर गोदान फिल्म ओंखारगोन आलायरन आरो जोंहा प्रडिउसार फैसा थाखाया मेल्ला दं गोबां दं सारहा आरो जोंहा सिफुं सुग्रा मामा मिलौ हाबलांनाय सिफुं सुयो ओरै रानिमोन हेल' हाय बुं
मिनियोसो ना हेल' हाय बुं दे ओरै खालाम सान्दुं सायदों गोजांदों फिरफिला बिरहोनाय समाव आर'जनि थाखायबो रेडि लागावदो ओरै लागावदो ओं मेथाइ प्रेक्टिस खालामनो नागिरदों जोंहा खाम दामग्रा बाबुमोनहा गोदान ओंखारदों रेडि राव गोजोन सुदेम बारलांथों आफा दामद' गोसा दाम आया गोदोनलायनो हा बारलांथों आफा अबंगसाय आयो आं रोगालाय खननो ओरै जाहैबाय आं पुरा फिटिं ओमफ्राय बे नारायणपुरनि बिहामजो हानजा बे ABSU कनफारेन्सआवनो मोसानो थाखाय प्रेक्टिस लागासिनो आरो दा